YBY फाना सार्भार क्रेश जाबाय नामा? सार्भारनि प्रब्लेमनि थाखाय जाखो ना मानि थाखाय जाखो? लडिं लायो बिनि उनाव 502 get away the proxy server receive an invalid response from an upstream server powered by बेयो सार्भारनि प्रब्लेम जादों जानांगौ ना खारबाय बियो गायब जाबाय नामा? माला गेवगोन बियो दा? बहुद टाइम वेट खालामबाय लोगोफोर ट्राइ खालामगासिनो माने दाबो गेवाखै 502 मानो बिदि प्रब्लेम फैबाय थादों दाथ' जेबोखौनो खालामनो हाला माथो माब्ला गेवगोन बियो सार्भारा क्रेश जाबाय नामा जाखो गेवगोन ना गेवला लोगोफोर कमेन्ट्स खालामदो आं बहुद टाइम सेस्था खालामबाय दासिमबो माने गेवाखै सार्भारा क्रेश जाबाय जानांगौ ना थ' मानि थाखाय बेबायदि जाखो 502 फैगासिनो नै बिराद टेनसन ना सार्भारनि एकदम बिराद प्रब्लेम जागासिनो दं गिनाय मोनलायलाङो माने गेवगोन ना गेवा ना मा जाखो बार ट्राइ खालामगासिनो गेवा ओरैबायदि प्रब्लेम बिराद गोबावनि उनाव गेवबाय नै सार्भार क्रेश जादोंमोन माने गेवफिनबाय फाइनाली YBY गेवबाय बिराद ट्राइ खालामनायनि उनाव गेवबाय दे सार्भारा माने बेबायदिनो क्रेश जाबाय थायो आरोना मोजां आपडेट्स गेवबाय बरिया ट्रेडिं खालामबाय थानो हासिगोन प्रब्लेम गैला गेजेर गेजेर बेबायदिनो माने प्रब्लेमा क्रिएट जायो आरोना सार्भारावहाय थ' लोगोफोर बेखिनियानोमोन भिडिअ'आ गेवबाय